खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो कर'ना भाइरासनि गोसारनायखौ होबथानो थाखाय आसामाव मोनानि कार्फिउनि समखौ बारायनानै होबाय आसाम सोरखारजों फोसावजानाय कार्फिउआ 1 मे अदेबानि दिनै जोबनो गोनांमोन दा बेखौ फोलावनानै 7 मेसिम खालामबाय मख'नो गोनांदि मोनाबिलि 8 रिंगानिफ्राय फुंबिलिनि 5 रिंगासिम रायजोआव कार्फिउ सोलियो बेनि अनगायैबो सिगांनि समाव फोसावजानाय कभिड-19 आयेनफोर जाय 1 मेआव जोबनो गोनांमोन जेरै मोनानि 6 रिंगानिफ्राय गासैबो दखान मल आरो सप्ताहिक बाजारफोरा बन्द थानाय बेनि अनगायैबो मावख'आव अफिसारनि अनगायै 50% मावख'गिरिफोराल' थांनो हानाय लोगोसे बासफोरावबो 50% दावबायारिफोरखौ लानानै दावबायनाय बायदि बायदि बेनि अनगायैबो सरासनस्रा जाय कभिड-19 नि नियमफोर जाय 1 मेआव जोबनो गोनांमोन दा बियो 7 मेसिम थासिगोन बिटिसिनि डिपुटि चिफआ बारग' एनडिभिनिफ्रायनो जानो नांगोन बे खोथाखौ दाबि खालामदों बारग' एनडिभिनि सोद्रोमाफोरा आसाम बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइया गाबोन फोसावजासिगोन माहारिजों लोगोसे ओनसोलारि खौरां बिजोंफोराव आसाम बिजेपिजों लोगोसे मित्रजोट दोलोनि सोरखारानो जागोन होननानै एग्जिट पलाव फोसावनाय जादों बेनि उनावनो बारग' एनडिभिनि सोद्रोमाफोरा अदालगुरिनि बिधानसभा बियाबनिफ्राय गोबां बिबांनि भटजों बिटिसिनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौ देरहासार जागोन होननानै रोखायै फोरमायथिदों थांनाय शुक्रबाराव पर्बतजरा महकुमानि काजिगावआव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों पर्बतजरा जिल्ला बारग' एनडिभिनि आफादगिरि बि गुस्लायजों लोगोसे गाहाय नेहाथारि रबीन्द्रनाथ ब्रह्म बिथांमोनहा बुंथिदों दि बारग' एनडिभिनि केडारफोरनि जेंना आरो मोननो गोनां मोनथायफोरखौ मोनफुंनांगौनि थाखाय बिसायख'थियाव गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा देरहासारोब्ला आसामनि मोजां बिफानाव बिबान मोननो नांगोन होननानै दाबि खालामदों गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा देरहासारनायनि उनाव आसामनि मोजां बिफानाव बिबान मोननानै बिटिसिनि लेङाइ गाहायनि बिबानखौ एंगारनो गोनां जायोब्ला बिटिसिनि लेङाइ गाहायखौ बारग' एनडिभिनिफ्रायनो होनो नांगोन होननानैबो बारग' एनडिभिफोरा आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारखौ खावलायदों थांनाय 29 एप्रिलाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि मासि सामलायनायाव बिटिआरनि सोलोंथाइ डाइरेक्टर कलेजनि गोरायुं आरो सोलोंथाइ बिफाननि माखासे मावख'गिरि बिथांमोनहा जयै सावरायमेल जिरायदोंमोन बे सावरायमेलनि गेजेरजों बयनिबो बिबुंथि आरो बोसोनखौ फालिनानै लोगोसे कर'ना भाइरासनि गोसारनायखौ नोजोर होनानै जानो गोनां बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि आनजादखौ दोनथ'नाय जाबाय होननानै गांसे फोसावबिलाइनि गेजेरजों फोसावदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि 2020 मायथाइनि दोनथ'जानाय आनजादफोरा जाहैबाय सेथियाव पस्ट ग्रेजुएट थार्ड सेमिस्टार पस्ट ग्रेजुएट डिप्ल'मा फार्स्ट सेमिस्टार डिप्ल'मा फार्स्ट सेमिस्टार नैथियाव दङ बिएड फार्स्ट सेमिस्टार थामथियाव दङ आन्डार ग्रेजुएट थार्ड सेमिस्टार बेफोर गासैबो आनजादफोरखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिया गोदान नटिस फोसावजासिम दोनथ'नाय जाबाय मख'नो गोनांदि बेफोर आनजादनि गोदान शिडिउलखौ आसाम गभर्नमेन्टनि एसअपिखौ मानिनानै आनजादनि 10 सान सिगां फोसावनानै होगोन बेनि अनगायैबो बे सावरायलायनायनि गेजेरजों बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो बेनि सिङाव थानाय कलेजफोरनि गासैबो आनजादफोरखौ अफलाइन मदावनो खुंगोन होननानैबो थांखि लादों दिसपुराव मित्रजोटना महाजोटा सोरखार दागोन बेखौ सावरायलायनायजों लोगोसे बिटिआरनि सिङाव थानाय इउपिपिएल आरो बिपिएफआ मोनबेसे मासियाव देरहासारनो हागोन बेनि सायाव बिटिआरनि रायजो राजाफोरखौ बांसिनै सावरायलायनायखौ नुनो मोन्दों बेनिखायनो मोनसे निउज चेनेलनिफ्राय बिटिआरआव सोर बेसेबां मासि मोननो हागोन बेनि एग्जिट पल लानानै फैनाय जादों मोनसे मिथिहोनाय बे निउज चेनेलनि एग्जिट पलआ सिगांनि समफोराव गोबां गोरोबबोदों बेनिखायनो बे चेनेलनिफ्राय लानानै फैनाय जादों बेजों लोगोसे एग्जिट पलआ मोनसे सार्भे खालामनानै दिहुननायसो बियो थार रिजाल्ट नङा बे निउज चेनेलनि बायदिब्ला बे बाराव फिन मित्रजोट जेराव बिजेपि एजिपि आरो इउपिपिएल दोलो दङ बे दोलोआनो सोरखारखौ दाफिनगोन मित्रजोटआ गासै मोन 67 दाजाब दानख' 5 मासियाव देरहासारनो हागोन आरो महाजोट जेराव कंग्रेस एआइयुडिएफ बिपिएफ सिपिआइ आरो माखासे बे हान्जाया मोन 59 दाजाब दानख' 5 मासियाव देरहासारनो हागोन बेनि अनगायैबो मोन 21 बियाबाव 50-50 अदेबानि मोननैबो चान्स दङ अब्लाबो 21 बियाबनि मादाव मोन 12 बियाबाव मित्रजोटआनो बांसिन आसा दङ आरो मोन 9 बियाबाव महाजोटआ बांसिन आसा दङ बेनि मादावनो बिटिआर ओनसोलनि मोन 12 बियाबाव बिपिएफआ मोन 6 मासियाव देरहासारनो हानायनि आसा दङ इउपिपिएलआ मोन 3 मासियाव बिजेपिआ मोन 2 मासियाव गुबुन मोनसे मासियाव मित्रजोट आरो महाजोट मोननैबो 50-50 आसा अदेबानि रोखा बुंनो हाया
BPFनि मोनद' मासिफोरा जाहैबाय गसाइगाव बियाब, सोनाब क'क्राझार, सिडली, अदालगुरि, माजबाद आरो कलाइगाव। UPPLनि मोनथाम मासिया जाहैबाय सानजा क'क्राझार, तामुलपुर आरो चापागुरि। BJPनि मोननै मासिया बिजनी आरो पानेरी। बरमा बियाबाव सोर देरहागोन बेखौ थि बुंनो हायाखै। COVID-19नि मुङाव माखासे सुबुंफोरनिफ्राय रां लुथिदों माखासे देहा फाहामसालिया। COVID-19 पजिटिभनि नंखाय रिपर्ट दिहुननायनि दायाव हमजाबाय साबा दायनिगिरिया। हमजानाय दायनिगिरि साबानि मुङा फारियै प्रज्ञानन्द शर्मा, हिमांशु शर्मा, डक्टर मनीष कुमार, सत्येंद्र आरो निखिल। बे जाथाया दिल्लीनि मालविया नोगोराव जादों। रिपर्टनि बायदिब्ला हिमांशु शर्मा आरो प्रज्ञानन्द शर्माया सुबुंफोरनि न' थांनानै COVID-19 टेस्ट खालामनो थाखाय सेम्पोल लानानै फैयोमोन आरो लेबरेटरियाव डक्टर मनीष कुमारनो होफैयोमोन। बेनि उनावनो बिसोरो रां खामायनो थाखाय नंखाय COVID-19 पजिटिभ रिपर्ट दिहुननानै मानसिफोरनि जिउजों गेलेयोमोन। मख'नो गोनांदि सासे सुबुङा गावनाव COVID-19नि जेबो लैखोन गैयालासे COVID-19 पजिटिभ फैनायाव फोथायनो हायैलाय गुबुन मोनसे लेबाव टेस्ट खालामफिनजादोंमोन आरो बेयाव COVID-19 नेगेटिभ रिपर्ट ओंखारदोंमोन। बेनि उनावनो बिथाङा दिल्ली पुलिसनो कमप्लेन होदोंमोन। उनाव दिल्ली पुलिसा नायबिजिरनायनि गेजेरजों नंखाय COVID-19नि पजिटिभ रिपर्ट बानायनायाव आखाइ थानाय साबा दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। HSLC आरो हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादा खुंजागोन ना खुंजाया आरो खुंजायोब्लाबो माब्ला खुंजागोन बेनि थि खौरांखौ 3 नङाब्ला 4 मेआवनो फोसावनानै होगोन। बे खोथाखौ बुंथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसामाव 2 मेआव गोदान सोरखार फोसावजागोन। गोदान सोरखार जानाय लोगो लोगोनो HSLC आरो HS फाइनाल आनजादनि थि खौरांखौ फोसावनानै होगोन होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों। थांनाय सानसे सिगां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सायाव एग्जिट पल दिहुननाय जादोंमोन आरो एग्जिट पलनि बायदिब्ला BJPआनो फिन आसामाव सोरखार दागोन। नाथाय बे खोथाखौ गनायनानै लानो हायाखै BJPनि बेरेखा हान्जा कंग्रेस आरो राइजो दोलोआ। आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि दैदेनगिरि रिपन बरा बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला आसामाव एग्जिट पल दिहुननाया जेबो साइन्टिफिक नङा। रिपन बरा बिथाङा बुंथिनाय बायदिब्ला एग्जिट पल दिहुनग्रा एजेन्सिफोरा बांसिनै रुलिं पार्टी एबा सोरखारजों सोमोन्दो गोनां गोजा। बे एग्जिट पलखौ कंग्रेस आरो कंग्रेसनि एलायन्स पार्टीनि बिजाथिफोरखौ लोरबां आरो ब्लेकमेल खालामनो थाखायसो दिहुनदों होननानैबो अजद दैखांदों बिथाङा। बेनिखायनो महाजोतनि बिजाथिफोर आरो मावथिफोरखौ लोरबां दाजा होननानैबो बुंथिदों बिथाङा। लोगोसे एग्जिट पलआ माब्लाबा जाफुङो आरो माब्लाबा जाफुङा होननानैबो बुंथिदों रिपन बरा बिथाङा। कर'ना भाइरासनि गाग्लोबनायजों भारतनि गाज्रि थासारि जानाय समाव भारतखौ मदद होनो थाखाय मोन 40निबो बांसिन हादरफोरा आवगायबोदों। बे खोथाखौ बुंथिदों इन्डियान फरेन सेक्रेटारि हर्षवर्धन श्रिंगला बिथाङा। बिथाङा बुंथिदों दि भारतनि अलखदनि समाव भारतनि लोगो हादरफोरा मदद होनो ओंखारबोनायनि अनगायैबो भारतनि सुथुर हादर पाकिस्तान आरो चाइना हादराबो भारतखौ मदद होनो थाखाय ओंखारबोदों। बिथां हर्षवर्धना बुंथिनाय बायदिब्ला फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन हादरनिफ्राय 550 अक्सिजेन बानायग्रा प्लान्ट, 4000 अक्सिजेन कनसेन्ट्रेटर्स, 10,000नि बांसिन अक्सिजेन सिलिन्डार्स आरो मोन 17 क्राय'जेनिक अक्सिजेन टेंकफोरखौ थाबैनो भारतसिम लाबोनाय जागोन। भारत हादरा जिलिड साइन्सनिफ्राय 4,50,000 रेमडेसिविर डजेस लाबोगोन आरो बेनि अनगायैबो इजिप्ट, बांलादेश, आजबाकिस्तान आरो UAE निफ्रायबो रेमडेसिविरखौ लाबोगोन। मख'नो गोनांदि 2004 मायथाइयाव भारतआव सुनामि जानायनि उनाव भारतआ बेबायदि गुबुन हादरनिफ्राय मदद लानो गोनांथि जायाखैमोन। आसामजों लोगोसे गासै 4 रायजोनि बिसायख'थिनि सायाव थांनाय 29 एप्रिल बृहस्पतिबाराव एग्जिट पल दिहुननाय जादोंमोन। एग्जिट पल दिहुननायनि हरनि समावनो हिंसायारि जाथाय। माखासे सिनाय मोनै सुबुंफोरा खोमसिनि खाबु लानानै हरनि 11:55 रिंगासोआव क'क्राझार जिल्लानि पाटगाव पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय हालां बाजारनि इउथ UPPL दोलोनि मावख'आव गरथाम गुलि गावहरनाय जाथाया सोराङाव फैदों। गुलि गावनाय जाथाय जानायनि हराव मावख'आव 13सो सुबुंफोर दंमोन। बिथांमोनहा रावबो जेबो जोखोम जायाखै। मख'नो गोनांदि जाथायनि उनाव पुलिस प्रशासननो खौरां हरनायाव पुलिसा फैनानै खौरां लाफैदोंमोन आरो गुलिखौ नायनानै AK-47 जों गावदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। लोगोसे थाबैनो दायनिगिरिखौ हमनो थाखायबो गोख्रों राहा लानाय जागोन होननानैबो मिथिहोदों। आज तक निउज चेनेलनि मुंदांखा निउज एंकर रोहित सरदाना बिथाङा मैया रुंसारि जाबाय। बिथां रोहित सरदानाया थांनाय 24 एप्रिलाव गावनाव COVID-19 पजिटिभ जानायनि खौरांखौ फोसावदोंमोन। बेनि उनावनो बिथाङा फाहामथाय लागासिनो दंमोन।
फाहामथाय लाबाय थानाय समावनो बिथाङा हरखाबै हार्ट एटेक जानानै मैया जिउ गोमाबाय। रहित सरदाना बिथाङा थांनाय 2017 मायथाइनिफ्रायनो आर्ट्स टेक निउज चेनेलाव एंकर महरै खामानि मावबाय थादोंमोन। बेनि सिगां बिथाङा जी निउसआव एंकर महरै खामानि मावदोंमोन। मख'नो गोनांदि रहित सरदाना बिथाङा सानफ्रोमबो मोनाबिलियाव आर्ट्स टेकनि मुंदांखा श' दंगल श'खौ हस्ट खालामदोंमोन आरो बिथाङा 2018 मायथाइयाव गणेश बिरदार्ती बान्थाबो मोननो हादोंमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।